खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायजों लोगोसे नोंथांमोनखौ आंनि एसबी बड' निउज चेनेलाव बयखौबो बरायबावनाय थाबाय। आं सिबि रानी ब्रह्म नोंथांमोननि थाखाय आं फिन गोदान खौरां लानानै फैबावबाय। आसा खालामो खौरांखौ नोंथांमोना जोबजासिम नायलांगोन। हादराव रेलगारिनि गिख्रंथाव जाब्रबथाय। रेलगारिनि सौख्रांनायाव रेल बिफानाव मावनाय सासे मावथिया जिउ खोमानो गोनां जादों आरो गुबुन साब्रैया गाज्रियै जोखोम जानो गोनां जादों। गुवाहाटी फारसे फैबाय थानाय आबाद आसाम एक्सप्रेसनि सौख्रांनायाव रेल बिफानाव मावनाय मावथि प्रमद कुमारआ जिउ खोमानो गोनां जादों आरो रेल बिफानावनो मावनाय गुबुन साब्रैया गाज्रि जोखोम जानो गोनां जादों। उनाव बिथांमोनखौ देहा फाहामसालियाव थिसननाय जादों। बिहारनि काटिहार जिल्लानि कादागला आरो सेमापुर स्टेशननि गेजेराव थानाय महारानी गामि साखाथियावनो गिख्रंथाव जाब्रबथाया जादों। सानजौफु 2:20 बाजिसोआव बे जाब्रबथाया जादों। गुवाहाटी फारसे फैबाय थानाय आबाद आसाम एक्सप्रेसआ मेन्टेनेन्स ट्रलियाव सौख्रांदों। रिपर्टनि बादिब्ला रेल बिफानाव मावनाय मावथिफोरा मेन्टेनेन्स ट्रलियाव गाखोनानै रेल सेटिन फाहामनायनि हाबा मावबाय थादोंमोन। बे समावनो गुवाहाटी फारसे फैनाय आबाद आसाम एक्सप्रेसआ मेन्टेनेन्स ट्रलियाव सौख्रांदों, जायजों रेलवे बिफानाव मावनाय सासे मावथिया जिउ खोमानो गोनां जादों आरो गुबुन साब्रैया गाज्रियै जोखोम जानो गोनां जादों। ईद फोरबोनि उनाव रायजोनि माखासे जायगा जेरै धुब्री, लखिमपुर, हजाय, गवालपारा बायदि जायगायाव गोजोन गैयै थासारि सोमजिदों। मोसौ बेदर, मोसौनि खर' बायदिखौ मन्दिरनि साखाथियाव दोननायखौ लानानै रायजोनि माखासे जायगायाव ईद फोरबोनि उनाव गोजोन गैयै थासारि जादों। बेखौ नोजोर होनानै केटेल प्रिजार्भेशन बिलनि सायाव आरोबाव गोख्रोंसिन जानो बिथोन होदों आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा। केटेल प्रिजार्भेशन बिल बायदियै मन्दिर, नामघर बायदिनि सोरगिदिं 5 किल'मिटार जानथाइसिमाव मोसौ बेदर जानो मोना, बुथारनो मोना आरो मोसौ बेदर फाननो मोना। नाथाय बे आयेनखौ जिल्ला प्रशासना गोख्रोङै बाहायैनि थाखायनो रायजोनि माखासे जायगाफ्राव ईद फोरबोनि उनाव गोजोन गैयै थासारिया जानो मोन्दों। बेनिखायनो बे आयेनखौ जाहाथे जिल्ला प्रशासना गोख्रोङै बाहायो बेनि थाखाय बिथोन होयो गिबि मन्थ्रि बिथाङा। आरो बे आयेनखौ गोख्रोङै बाहायोब्ला गासै धुब्री टाउन, बाटाद्रवा बेफोर जायगायाव मोसौ बेदर जानो मोना आरो लखिमपुरनिया आयेन बेरेखायै ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लक पिडिआरनि हायाव थानानै दं, बेयाव सार्भे खालामनाय जागोन आरो आयेननि राहा लानाय जागोन होननानैबो गोख्रोङै हुमखि होयो आसामनि गिबि मन्थ्रि बिथाङा। हर गेजेराव लामानि जाब्रबथाय। हर गेजेराव लामानि जाब्रबथाय जानायनि थाखाय रावबो नुयियाव हरसे दैयावनो थानो गोनां जादों। गोथै देहानि साखाथियावनो थानो गोनां जादों लोगोआ। कक्राझार जिल्लानि सिङाव बिसमुरिनि आलंगी बाजारनि साखाथियाव जादों बे जाथाया। मटर साइकेलजों फैनाय सानै लोगोआ गंसे दालाङाव सौख्रांदों, बेनि उनाव दैयाव गोग्लैहैदों। जायनाखि जाथाया हरनि 2 रिंगासो समाव जानो मोन्दों। नाथाय रावबो नुस'निलाय बिथांमोनखौ रैखा खालामनो रावबो नुजाथिफैयाखै, जायनि जाहोनाव बिथांमोनहा हरसे दैयावनो थानो गोनां जादों। जाथाय जानाय लोगो लोगोनो सासे सुबुङा जायगायावनो जिउ खोमादों आरो गुबुन सासेया आथिं बायनानै गोथै देहानि साखाथियावनो थानो गोनां जादों। जिउ खोमानांनाय सुबुंनि मुङा टुटुमनि रय, 20 बोसोर बैसोनि, जाय बिथाङा मटर साइकेलखौ सालायदोंमोन आरो बिथाङा बङाइगावनि पलासगुरिनि थागिबि। ओजोंहाय बिथांनिनो लोगो मनज सिंहाया आथिं बायदों आरो बिथाङाबो पलासगुरिनि थागिबि। उनाव फुंनि समावसो बिथांमोनखौ नुसनहैनानै कक्राझार मेडिकेल कलेज एन्ड हस्पिटालाव फाहामथायनि थाखाय थिसनदों। फोरोंगिरि साख्रिनि थाखाय हांख्रायहरदों डाइरेक्टर अफ इडुकेसन बिटिसि कक्राझारनिफ्राय। डाइरेक्टर अफ इडुकेसन बिटिसिनि सिङाव एलपि स्कुलफोरनि एसिस्टेन्ट टिचारनि थाखाय फोसावथाय होदों। आसाम टेट, सि टेट, बिटिसि टेट बेफोराव क्वालिफाइ जानाय बिजाथिफोरा एलपि स्कुलनि एसिस्टेन्ट टिचारनि थाखाय एप्लाइ खालामनो हागोन। इलिजिबल बिजाथिफोरा education.bodoland.gov.in आव थांनानै एप्लाइ खालामनो हागोन। गासै आसामनि गुबै थागिबिफ्रानो बेखौ एप्लाइ खालामनो हागोन। बैसोआ 18 निफ्राय 40 बोसोर बैसो जानाय जानो नांगोन, नाथाय एससि, एसटि प्लेन, एसटि हिलनिया 45 बोसोरसिम एप्लाइ खालामनो हागोन। बेनि अनगायैबो बिटिसिनि ग्रेड 3 पस्ट हायार सेकेन्डारि लेभेलनि थाखाय नोंथांमोनहा एप्लाइ खालामदोंमोन नामा? जुदि एप्लाइ खालामदोंमोनब्ला नोंथांमोनहा रिटेन आनजादनि थाखाय एडमिट कार्डखौ डाउनलड खालामनानै लानो हासिगोन। बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि रिटेन टेस्ट कन्डाक्ट कमिटिया बेनि थाखाय नटिस फोसावदों। फैगौ 29 जुनाव ग्रेड 3 पस्ट हायार सेकेन्डारि लेभेलनि आनजादा खुंजागोन। बिजाथिफोरा बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि वेबसाइट नङाब्ला सिएसबिनि वेबसाइटनिफ्राय 21 निफ्राय 28 जुननि गेजेराव एडमिट कार्डखौ डाउनलड खालामनानै लानो हागोन।
रायजो बीजेपीनि बारग' आफादगिरि एमएलए भबेश कलितानि बिसिखौ लांखारदों। टलगेटआव मावनाय मावथिया लांखारदों। बे खौराङा समाज बिजोङाव जोबोद गोख्रै गोसारदों। थारैनो बीजेपीनि बारग' आफादगिरि एमएलए भबेश कलितानि बिसिखौ लांखारमारदोंना? जाथायखौ लानानै एमएलए बिथाङा पुलिस थानायाव एफआइआर होनाय बिलाइयाबो समाज बिजोङाव गोसारदों। नाथाय थार बाथ्राया मा? थारैनो मा जाथाय जामारदों बेखौ लानानै एमएलए भबेश कलिता बिथाङा मा फोरमायथिदों बेखौ नोंथांमोननो मिथिहोनो आखायाव लाबाय। एमएलए बिथाङा फोरमायथिदों दि बे जाथाया दान मोनसेसो सिगांनि जाथाय। फिसाज्लाखौ बिमाया न'आव लानानै फैबाय थानाय समाव मदनपुर टल गेटआव थानाय माखासे गाज्रि सेंग्रा बा मावथिफोरा गोलाव समनि थाखाय टल गेटआव लाखिनानै दोनदोंमोन आरो गाज्रि आखु बाहायदोंमोन। नाथाय उल्थायै भबेश कलितानि बिसिया गाज्रि आखु बाहायदों होननानै खौरां बिजोङाव ओंखारदोंमोन। जायजों आंनि बिसिया गाज्रि मुं मोनदों, बेनिखायनो टल गेटआव गोलाव सम लाखिनानै दोननायनि हेंथायै आरो उल्थायै खौरां बिजोङाव फोसावनायनि हेंथायै पुलिस थानायाव एफआइआर होनाय जादों होननानै फोरमायथियो। गोलाव सम हमनानै लाखिनायनि सायाव बिथा खालामनानैनो एफआइआरखौ होनाय जादोंमोन होननानै फोरमायथिदों बीजेपीनि बारग' आफादगिरि एमएलए भबेश कलिता बिथाङा। मानास हादरारि हाग्रामाखौ दावबायारिफोरनि थाखाय बन्द खालामथ'नाय जाबाय। जिब साफारिखौ दावबायारिफोरनि थाखाय आबुङै बन्द खालामथ'नाय जाबाय। थांनाय 9 जुनावनो मैदेर साफारि आरो रिभार राफ्टिंखौ बन्द खालामनाय जाखादोंमोन। दा जिब साफारिखौबो आबुङै बन्द खालामनाय जाबाय। 2024-25 इक'टुरिज्म इयाराव मानास हादरारि हाग्रामाया बेसेबां रां आरजिनो हादों बेनि सायावबो हाग्रा बिफाननिफ्राय फोरमायथिदों। गासै 1,58 लाख रां आरजिनो हादों होननानै फोरमायथिदों। 2024-25 इक'टुरिज्म इयाराव दावबायारिफोर फैनायनि मादाव 57 रोजानि गोबाङा भारतनि आरो 3,700 गुबुन हादरनिफ्राय फैदों होननानैबो फोरमायथियो आरो अक्ट'बर दानाव फिन बेखेवफिननो हागोनखौ आसा खालामो होननानै फोरमायथियो। दा दैज्लां बोथोर, अखा दैबाना जानायनि सम, बारहुंखाजों दंफां लाइफांफोरा बायसिनो, बेनि अनगायैबो जिब जुनारा दा फोलेर बांहोनायनि सम। बेनिखायनो जिब जुनाराबो जाहाथे जेंना मोननो गोनां जाया, बेनिखायनो बे अक्ट'बर दानसिमखौ आबुङै दावबायारिफोरनि थाखाय बन्द खालामथ'नाय जागोन होननानैबो फोरमायथियो। जोङो सोरनि सायाव फोथायनो? माब्लाबा समाव माखासे बिसिफोरा गाव गावनि फिसायखौ बुथारो, माब्लाबा समाव माखासे फिसायफोरा गावनि आंगो बिसिखौ बुथारो। थिग बेबायदिनो माब्लाबा समाव माखासे फिसाफोरानो गाव गावनि बिमा बिफाखौ बुथारो आरो बिमा बिफाफोराबो गाव गावनि फिसाफोरखौ बुथारो। बेबायदि गिथावना जादोंसै सुबुं समाजा। बेनिखायनो जों सोरनि सायाव सोरखौ फोथायनो? थिग बेबायदि आरोबाव तामुलपुराव खास्रि बिस्रि जाथाय जाबावदों। गावनि आंगो फिसायानो गावनि बिसिनि जिउखौ लाबाय। खास्रि बिस्रियै बिश्वास मुंनि फिसाया गावनि अनजालि बिसिखौ खास्रि बिस्रि बुथारदों। बेनि उनाव बुथारनायनि भिडिअखौ सेबखांनानै समाज बिजोङाव गावनो फोसावदों आरो सुबुंफोरनोबो गावनो फोरमायथिनानै लादों। जाथाय जानायनि उनावनो पुलिसा दा बिश्वासखौ हमबाय। आफां आसामनि देरसिन मेगननि फाहामसालिनि मादाव गंसे बङाइगावआव थानाय आइ हस्पिटालाव असिटि मेसिन सफैबाय, जायनि गेजेरजों मेगननि जेंनाखौ हमदांनाय जायो आरो फाहामथाय होनाय जायो, जेरै मेक्युलार डिजेनेरेशन, डायबेटिक रेटिनोपैथी, ग्लक'मा आरो मेगन सिंनि दुखु मोननायखौ हमदांनो हानाय जायो आरो फाहामथाय होनाय जायो। असिटिनि अनगायैबो गुबुन गुबुन सार्भिसखौबो मोननो हागोन, जेरै कर्निया, मेडिकेल रेटिना, ग्लक'मा इभेलुएशन, अकिउलोप्लास्टी, फार्मासि आरो अप्टिकेलबो दङ। बेनि अनगायैबो सानाय गैयालासे, सुथेनाय गैयालासे, इन्जेक्सन गैयालासे कम्पिउटार पेकनि गेजेरजों केटारेक्ट सार्जारिबो खालामनो हायो। आइ हस्पिटालाव डक्टर रुमि दास, डक्टर आशराफुल आलम आरो डक्टर मेघाली शर्माखौ नोंथांमोनहा मोननो हागोन। डक्टर रुमि दासआ तामिलनाडुनि अरविंद आइ हस्पिटालनिफ्राय फैगोन। बिथाङा कर्निया आरो केटारेक्ट स्पेशियलिस्ट, MBBS, MS अप्थालमोलॉजी आरो टपिकल फेक सार्जारिनि एक्सपार्ट। बिथांजों लोगोसे MBBS, MS आइ स्पेशियलिस्ट अप्थालमोलॉजी फेक सार्जन डक्टर आशराफुल आलम आरो MBBS, MS आइ स्पेशियलिस्ट अप्थालमोलॉजी डक्टर मेघाली शर्माखौ मोननो हागोन। खम बेसेनावनो नोंथांमोनहा फाहामथाय लानो हागोन। थङा जाहैबाय बङाइगावनि लवार आसाम हस्पिटालनि उल्था दिगाव थानाय बास स्टेन्डनि साखाथियाव। कन्टेक्ट नाम्बारा 6900949900। गोजोन। दिनैनि खौराङा एसेनोसै। खौरांखौ जोबजासिम नायनायनि थाखाय गोजोन्थों। नोंथाङा आंनि चेनेलाव गोदानबा सानफ्रामबो फुंनि समाव खौरां मोननो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो बेल आइकनखौबो क्लिक खालाम। लोगोसे खौरांखौ मोजां मोनदोंबा लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।